सुन्दरि खालाम जासिगोन लामनांसिगोन नङा जानाय नंला मार्चफोरा लासै माने जों खानायजों एसे बेलेगाव थांनानै प्लेनिं खालामदों गाइस हाखु दाखु जानानै माने आङो भिडिअखौ न'आव स्टार्ट खालामबासो नै लामा ससेनिफ्रायसो स्टार्ट खालामबाय नोंथांमोनहा रावबो गैया हारसिं मा जादों घटनाया दा खोन्थागासिनो आं मट' ब्लगाव नुकुल सारा माने आंखौ ओइ मथंगा सक ना मायावबा नेगोन होन्दोंमोन ओमफ्राय आं इखौ माने नायखनालासिनो सिगाङाव बारबाय आङो ओमफ्राय दा बेलेग लामाखै बारस'ना थांबाय माने हाखु दाखु नुकुल दाया माने लेंहरब्रबनायखाय हाखु दाखु न'निफ्राय ओंखारबोदों आङो बेनिफ्राय इयो आं एसे लेट जानायखाय इयो माने एसे सिगाङाव थांना नेगोन होनना फैदोंमोन बेनिफ्राय आं इनि हा डेन्जार मडेल माबाया होनदोंला इ माने आंखौ एसे सिगाङाव नेगोन होननायखाय आङो फैबाय सिगाङाव ओमफ्राय इखौ बारस'बोबाय आं दा बारस'नानै बाराद्राय सिगाङाव मोनफैद्रायबाय आङो नै नाग्रिजुलिनि साहा बागान मोनफैलायबाय आङो ओमफ्राय इयो माने एसे सिगाङाव होनदोंमोन दा आंखौ नायखनदियासै गारबोबाय आं ससेयाव ओमफ्राय दा बारस'नानै बेलेग लामाखै थांदो बेनिफ्राय आं इखौ जा लोगो मोनसिगोन ओमफ्राय जायखिजाया नोंथांमोना दाख्लैनि लास्ट भिडिअ गोबां कमेन्ट हरदो गासैनिबो थेंक इउ स' माच थ' नोंथांमोना भिडिअखौ नायदोंबाथाय बरिया मोजां कमेन्ट हरनांगो कमेन्ट हरबासो भिडिअ बानायनो गोसो जायो माने इन्ट्रेस्ट जायो माने मजा नाङो कमेन्ट हरबाथाय थ' नोंथांमोना भिडिअखौ नायबाथाय कमेन्ट खालाम आइलेन्ड मोनबाय गाइस आइलेन्ड नायना नोंथांमोना नैयाव आइलेन्डआव ओइयाव माबा रिजर्ट खुलिदो दांलै गोदान दाबो चालु जायाखै खोमा सानसेबो खुलिनाय नङा माथो इखि थांबाथाय नावकाटानिफ्राय ओइखिया थांबाथाय माबा मोनहैयो बगामाथि मोनहैयो दा आङो नावकाटा थांगोन हारसिंबा बरिं नाङोलै मोजां नाङा लोगोआव खासे थाफानांगो खासे माने बाइक गंनै गंथाम जानांगौ माने हेभि जायो एकदम बरिया जायो हाइपार राइड खालामनो हायो दा हारसिं दा आङो बेसे सानो बेसे सलायनो बारनि साउन्ड फैनो हानाय दे गाइस एकदम हारसिंनो मोथो एकदम स्पिडआव फैलांबाय थादों दानि पात्ता मोनाखै आं मोनहैग्रो ना नुकुल दाया मोनफैग्रो नायनांसिगोन नै पार्क खाथियाव दं आङो गेटआव दङ आदसा दे गेटआव मोनफैखाना दोङो नै आं आरो लेट जाबाय न'निफ्राय प्लेनिं खालामखाना ओंखारनाय बायसा जायालै हाखु दाखु फैबाथाय बिदिनो जायो सोरबा उन सोरबा सिगां ओरै जालांजोबो जमा लोगो नांना फैखानाय बायसा जाया आंबो आरो स्पिडआव फैद्रायबायना स्पिडआव फैद्रायनानै सेस नै माबायाव फैदो आरो ना सुग्लाय पार्क ना मा होनो थाइखो जोहोलावफुरि पार्कआव फैया गोबावथार जाबायमोन थ' माने नुकुल दाया दाख्लै सरासति खालिबो लेंहरदोंमोन आंखौ ओमफ्राय सरासति खालि आङो फैनो मोनासै आं इदो ओमफ्राय दिनै हाखु दाखु लेंहरनायखाय उखा मुखा फैबाय आङो मा होनदो गोबाव दे नोंखौ मथंगा सकाव दं होननायखाय आङो फैबाय थादो स' गाइस माने जोंनिया सेकेन्डआ बिथाङा बिराद लेट खालामो आरोना आङो नेबाय थादो इनिफ्राय आं माथो हरबाबो अखा गोसा सलायलांदों माने स' गाइस नै मोनफैबाय पार्कआव नुकुल दाखौबो लोगो मोनफैबाय नै लायाव नायनो हागोन नै बिथाङा अखा नेबाय थानो होदो लोगोफोर इनिफ्राय मा दाबो मोनफैसादों आं ओमफ्राय अखा गोसा सलायबोबायना घटनाया मा जादों मिथिगौ गैला घटनाया मा जादों खोन्थानि हाखु दाखु 12ता बारखाबाय टाइमा हाखु दाखु आंखौ फन खालामदियो बाखिबा फाखोसे थांना फैनो होननानै लिंहरबाय आंबो उखा मुखा हाखु दाखु बेगाव जि दोङो बेगखौ बानानै केमेराखौ बेगाव सोनानै डाइरेक्ट न'निफ्राय ओंखारबोदों आङो ओमफ्राय आंखौ फन खालामदोंला आं ससे सिगाङाव नेगोन होननानै बुंबाय इयो ओमफ्राय ससे सिगाङाव नेगोन होननायखाय आंबो होबाय थाबाय सिगाङाव ओमफ्राय आंनि बेसेबा उनाव थाबबाय दा आङो नाग्रिजुलि साहा बागान मोनफैलायदो बेनिफ्राय माथो हरदोंमोन लोगोफोर ओमफ्राय माथो हराव मा जादों मिथिदों ना अखा गोसा सलायदों माने पात्तेन गैया माने माथो हरनाय खोनाबावनो बेनिफ्राय कलेजनिफ्राय सासे सिख्ला फैबाय थादोंमोन दे तामुलपुर कलेजनिफ्राय ओमफ्राय इसो बादावलांदो आरो ना नैखौ माथो हरनायाव इयो खाथियाव मेक्सिमाम आङो 100+ स्पिडआव फैदो इ माथो हरदोंबाबो आं पात्ता मोनाखै ओमफ्राय इयो बेलेग लामाखि बारस'ना फैदोनो ओमफ्राय आं आरो गिदिंना फैथारबाय बगामाथि ओरै फैनाय लामाजों गिदिंना फैबाय इयो आं माबाथिं फैबाय थिगे बुटाथिं माने बिथाङा सरासति फुजायावबो लिंहरदोंमोन ओमफ्राय फैनो मोनाखैमोन आङो आखा थादो आं बेरायखादों सरासतियाव बेरायसैना
आरो अके थ' सरासतियाव आखा थानानै दिनै लेंहरनायखाय फैबाय आङो थ' दानै सुग्लायबारखौ हाबनो नागिरदो लेट्स गो ना मानो टिकेट दानना सिङाव इन्टार खालामबाय ओरैनो बारा मानसिथ' गैया जरा जराफोर दङ आरो ना कापोल्सफोर दङ माखिबा जरा जरानो बिबारा बराया बारदो नै नायनो हागोन नोंथांमोना सोरबाफोर जोहोलावफुरि पार्क फैनो सानदोंबा फैजासिगोन नै बिबारफोरा बराया बारदो लोगोफोर समायना बिबार बारनानै होनदों ना सुन्दरिखौ लाबजासिगोन लाबनांसिगोन नङा जानाय नंला बिबारखौनो सिखाव खावजोबनांगोन ओमफ्राय हाबालाय लोगोफोर ओरैनोसो होनदों आंहासो गैया सरासतियावबो लाबथिं मोनासै सरासतियाव दोनखामानानै दुब्लियाव नुवाखै सानदों नोंसोरखौ ब्लगाव नुवाखैब्रा लोगोखौ ओमफ्राय दाइलग मारिबाय आरो ना गैया गावसोरा रोगाबाय ओमफ्राय लोगोखौसो दाय होबाय लोगोआसो लाबथिंबाय थादो सरासति खालि जों आरो उन थांफाग्राल' मा गाखरला बायदोब्रा दा बायसा टाइमावलै मानसिफोरा फैनो रोङा बिबार माबा जोब्बासो फैयो मानसिफोरा सोरनिबासो फैयो बिबार सोरनिबासो फैयो बारा मोनाथ'याखै मानसि जाथ'वाखै गाइस बारा एकदम खम मानसि इनुकुला दिनै एक्टर बायसा जाना फैदो नै दिनै जन्था लंपेन्ट गस्ला सेन्देलानो माबा जन्था बायसा इनिया उपाय गैया गाइस सिख्लाफोरबो गैया गोसथोनायबो गैया नालाय लाबनोबो लन्डा गोजा इनियाथ' दोङो सुन्दरि आंनासो गैया ओमफ्राय दा आं ओरैनो फट' मोननैसो रिल्स मोननैसो लानानै ब्लगनोसै कलेजाव लोगो हमनानै नायाबाय हमाखैलै भाई भिडिअआव माने मा कसम नुहुरदो आरो ना लोगोनिथिंगालै जमा जमा मा कसम आं सिख्लाखौनो थिखाखै सरासति खालि सिख्लाखौनो थिखाखै आं गासिबो हारसिंसो गिदिंबाय थादों उनखि बेग बानानै हारसिंसो गिदिंबाय थादों आङो अके गाइस थ' पार्कनिफ्राय ओंखारनोसै जों माने मोननैसो बाथ्रा सावरायदोंमोन मोनाबायबो एसे टाइमा लेट जाखादों ओंखारनाया न'निफ्राय 12ता बाजियावसो लेंहरदों आंखो 12ता बाजियावसो लेंहरनानै उखाम फैब्रबदों आङो जानुवारि दा फेब्रुवारि मार्चफोरा लासै माने जों खानैजों एसे बेलेगाव थांनायनि प्लेनिं खालामदों गाइस ओंखायनो इखौनो रायज्लायनो होननानै लेंहरनायखाय फैदोंमोन आङो थ' रायज्लायबाय दा बरियासैनो उनाव लासैनो खबर होगोन माने नोंथांमोननो फरायगोन उनाव लासैनो मा प्लेनिं लादो दा खोन्थाथ'लायला आङो प्लेनिंखौ एसे ताग्राखौ लादो र' मा जायो नावकाटानिफ्राय ओंखारनोसै ओमफ्राय दा डाइरेक्ट तामुलपुर मारिनोसै एबार बेलेग लामाजा थांसै दहाय आं ओइजा फैदोंमोन एबार नै लाइजा थांसै नै बिदिनो नागान नकुलदानि बाइकआ इना हामा जादोंमोन फाहामबायदां थङा गबाय थादोंमोन दाख्लै दा गवाखै साहा ता लोंखांबाय गाइस बरियानो ओमफ्राय दा नकुल सारा थांसिगोन ओमफ्राय आंबो थांसै थांसै आङो बेनियाव थांनांगौ ओमफ्राय आं नायखि थांनांगौ थ' रायज्लायबाय माबा माबि हाबा थांगोन हाबा